कार्बि आंलं जिल्लायाव जानाय 54 मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्मानि लेट डरफे बसुमतारी मेमोरियल गाहाय हाबग्रा दरखंखौ कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि PAC बिफाननि EM मिस्टार कानसिं रंपि बिथाङा बेखेवना होयो। लोगोसेयैनो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि लेम्स कपारेटिभ ससाइटि बिफाननि EM मिस्टार राजदूत टिस' बिथाङा लेट बिनन्द बसुमतारी गाहाय सायनासालिखौ बेखेवना होयो। एबसु कनफारेन्सर रिसेप्शन कमिटी সকলে আমাক ইয়াত নিমন্ত্ৰণ কৰিছিলে আৰু ইয়াত 54 এবছু যি কনফাৰেন্স আজিৰ পৰা ডেলিগেট অহা আৰম্ভ কৰিছে আৰু আমাক এটা দায়িত্ব দিছিলে। মোৰ দায়িত্ব গেট ইনগ্ৰেশ্যন আছে, সেইখিনি মই আমি ৰাতিপুৱা কৰিলোঁ আৰু লগতে আমি কাৰ্বি আংলং অট'নমাছ কাউন্সিলৰ পৰা যিমান পাৰে মানে ইয়াত আমি সহযোগ কৰিছোঁ। যিহেতু আমি সকলোৱে জানো ডক্টৰ টলিৰাম ৰহাং আমাৰ চিফ এক্সিকিউটিভ মেম্বাৰ, তেখেতৰ যি মেছেজ সকলো কাৰ্বি আংলঙৰ কাৰণে যে সকলো জাতিৰ লগত সমমিলেৰে চলাৰ যি এটা কল্পনা, এই কল্পনাৰে সকলো আমাক সকলকো দায়িত্ব দিছিলে। সেইকাৰণে দায়িত্ব দিয়াটো আমি পালন কৰিবলৈ আহিছোঁ আৰু মই শুভেচ্ছা যাচিছোঁ 54 এবছু কনফাৰেন্সটো ভালে কুশলে পাৰ হ'ব বুলি মই মোৰ ফালৰ পৰা শুভেচ্ছা দিছোঁ। আৰু কাৰ্বি ইউথ ফেষ্টিভেলো চলি আছে আৰু তাতো জোৰদাৰকৈ চলি আছে আৰু ইয়াত সামৰণি উৎসৱত চিফ মিনিষ্টাৰ আহিব আৰু আমাৰ কাৰ্বি ইউথ ফেষ্টিভেলত অনাৰেবল চিফ মিনিষ্টাৰ আহিব। সেইকাৰণে কাৰ্বি আংলঙৰ গোটেই ডিষ্ট্ৰিক্টৰ কাৰণে এটা ভাল খবৰ বুলি ক'ব লাগিব। চিফ মিনিষ্টাৰে আহি আমাক খা খবৰ বাৰম্বাৰ ল'বলৈ আহি আছে যদি আৰু আমাৰ আহি আছে সকলো খা খবৰ। गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, SSC, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै, बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, SSC, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन। गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हानजानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइवलीहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256। जानबुं नं 8011748256।